दिनै 5 आगस्ट इउपिपिएल राजखान्थि हान्जानि 11थि गायसंथाइ सान। बिटिसिनि दाब दाब जायगायाव इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा फालिदों 11थि गायसंथाइ सान। बे सानजों लोब्बा लाखिनानै उदालगुरि जिल्ला इउपिपिएल राजखान्थि दोलोआबो 11थि गायसंथाइ सान फालिदों आरो बे जोनोम सान एबा गायसंथाइ सानखौ मिरु इउपिपिएलनि बिथोन बायदियै उदालगुरि जिल्ला मावख'आव गाजा गोमजायै फालिनाय जायो। हाबाफारिनि गिबियाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे केक हानानै जागायनाय जायो। हाबाफारियाव बाहागो लानानै उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि रबीन्द्र बसुमतारिया खौरांनि सिगाङाव माखासे बाथ्रा बुंथियो। बिथाङा बुंदों दि इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बिटिआर ओनसोलनि आरो रायजोनि खामानि मावलांनो थाखाय बयबो बजबना लागोन आरो फैबाय थानाय साननि थाखाय इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जेब्लायबो मोजां हाबा मावनो थाखाय साखाफारा होननानै फोरमायो उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि रबीन्द्र बसुमतारि बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा खौरांनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायखो नोंथांमोना आबुङै मिथिना लादो। दिनैनि साना इउपिपिएल हान्जानि थाखाय मोनसे गोथार सान आरो दिनैनि बे सानावनो 2015 सननियावहाय आबसु आरो एनडिएफबिनि नाजानायाव बे इउपिपिएल हान्जाया जोनोम जादोंमोन। फैयै फैयै दिनै 11थि बोसोर बैसोआव सफैबाय आरो बिनिनो बे जोनोम सान खुंनाय हाबाफारिखौ सेन्ट्रेल इउपिपिएलनि बिथोन बायदियै जों दिनै जिल्ला मावख'आव इउपिपिएल हान्जानि फिरफिला बिरहोनानै केक हानानै बे गोथार सानखौ जों खुंफुंनाय जादों आरो बेनि दारा आं खावलायदों बा जोंनि गासै इउपिपिएलनि दैदेनगिरि मावथि गासैनिसिमहालागै रायजो राजाफोरनिसिम माने गोथार सिबिनाय अननाय मोजां मोननायखौ जासिहरबाय। आं आसा खालामदों जे जोंनि बे इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जोंनि माने बृहत्तर बिटिआर ओनसोलनि रायजोनि देशनि खामानि मावनो थाखाय रायजो राजाया बयबो बजबना लागोन आरो फैगोन दिनफोराव जोंनि बे ओनसोलनि जौगानायनि खामानि मावनो थाखाय इउपिपिएलआ खदाय माने साखाफारा होननानै आं सानना लायो। राजनितिक हान्जा हिसाबै खदायबो जोङो रायजो राजानि अननायखौ जों लुगैयो आरो रायजो राजानि निस्सय अननायखौ जोङो फैगोन दिनफोराव रायजो राजाया बजबना लागोन आरो रायजो राजाया जेब्ला बजबना लागोन अब्लानो जोङो निस्सय रायजो राजानि खामानि मावनो थाखाय जों गोहोखौ मोनगोन, जों बेखौ आसा खालामो।